खुलुमबाय दिनैनि सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय भारतआ चीनजों दावहा नांनो थियारि। भारत चीननि गेजेराव दोंहाव बार बारगासिनो। गालवान भेलियाव दाङाबाजि जालांनाय उननिफ्रायनो एसियानि मोननै गोहोगोरा हादरनि गेजेराव दोंहाव थासारि सोमजिदों। भारतआ चीनखौ बिसोरनि गासै मोन 50 एप्सखौ बन्द खालामनानै डिजिटेल मार्केटनि गेजेरजों फिन होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारतआ गावनि सिमना ओनसोलाव माखासे दावहा नांग्रा उरां जाहाज थिसनदों। भारतआ सुखोई 30 MK1, MiG-29, आमेरिकान C-17 आरो आमेरिकान C-130J बायदि उरां जाहाजखौ थिसननानै चाइनाजों दावहा नांनो थियारि खालामदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ लादाखआव दावबायहैनानै रावनिबो मुं लायालासे सोरबा जोंखौ गाग्लोबब्ला जों बिनि फिन मोजाङै होनो रोंगौ होनना बुंथिदों। 2 नम्बराव दङ गुवाहाटीआव फिन आबुं लकडाउन जानो हागौ। कामरुप मेट्र' जिल्लायाव थांनाय 10 सानाव गासै सा 2746 कर'ना केसेस मोनदों आरो बिसोर गासैबो ट्रेभेल हिस्टरि गैया होनना बुंदों। बे थासारिखौ नोजोर होनानै गुवाहाटी नोगोरमायाव फिन आबुं थाला बन्द जानो हागौ जुदि कर'नानि थासारिया सोलायाब्ला होनना आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खौरांगिरि मेलाव मोगा-मोगि जानानै बुंथियो। बिथाङा बुंबावो दि बिनि थांखिखौ फैगौ बुधबार नङाब्ला बृहस्पतिबार खालि लानाय जागोन। मख'नो गोनांदि आसामावबो कर'नानि पजिटिभ केसेस मोननाया सानफा एफा बांबोगासिनो। 3 नम्बराव दङ मिज'रामाव फिन बांग्रि मावदों। हादरा कर'नाजों जुजिनाय नांथाबगासिनो। ओरैहाय मिज'रामाव फिन बांग्रि मावनानै रायजोआव गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। मैया रबिबार खालि मिज'रामनि चाम्पाइ ओनसोलाव 4.6 रिक्टार स्केल बांग्रि मावो। सुलुंनि बादिब्ला बे बांग्रि मावनायनि जाथाया मोनाबिलिनि 5 रिंगा 26 मिनिट समाव जायो। बेनि सिगांबो चाम्पाइ ओनसोलाव थांनाय 3 जुलाइ खालार खालि 4.6 रिक्टार स्केल बांग्रि मावलाङो। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो मिज'राम रायजोआव बांग्रि मावदों। 4 नम्बराव दङ जापानआ भारतजों सिक्रेट डिलनि थाखाय थियारि जाबाय। मोदी सरकारा आरोबाव मोनसे जाफुंसारनायखौ मोननो हादों। जापानआ आथिखालाव चीननि हेंथायै भारतीय सान्थ्रिजों लोगोसे सिक्रेट डिल थियारि खालामदों। बियो डिफेन्स इन्टेलिजेन्सखौ शेयार खालामनो थाखाय गावनि आयेनाव सोलायनाय लाबोदों। बे सोलायनायजों लोगोसेनो जापानआ आमेरिकानि अनगायै भारत, अस्ट्रेलिया आरो ब्रिटेनजों लोगोसे डिफेन्स इन्टेलिजेन्सखौ शेयार खालामगोन। जापाननि सिक्रेट आयेननि बेंखनथायाव बेबादि हाबाफारिखौ थांनाय दानाव खालामनाय जादों। थांनाय 2014 मायथाइयाव गनायथि जानाय बे आयेननि बादिब्ला जापाननि माहारियारि रैखाथिखौ खैफोद सोमजिग्रा खौरांखौ लिक खालामब्ला जुरिमानाजों लोगोसेनो 10 बोसोर साजा मोननाय नेमखान्थि दं। 5 नम्बराव दङ आसामनि 3 बक्सिं गेलेगिरिफोरा जारिमिन सोरजिनो हादों। कर'ना खैफोदनि समाव आसामनि 3 इन्टारनेशनेल बक्सिं गेलेगिरिफोरा जारिमिन सोरजिनो हादों। आसामनि 3 बक्सार फारियै शिवा थापा 60 केजि केटेगरि वर्ल्ड रेंकिं 13, जमुना बर' 54 केजि केटेगरि वर्ल्ड रेंकिं 5, लाभलिना बरग'हाय 69 केजि केटेगरि वर्ल्ड रेंकिं 3 गेलेगिरि बिथांमोनहा इन्टारनेशनेल बक्सिं एसोसिएशन AIBA नि गिबि बक्सार फारिलाइ बायदियै मुलुगनि टप आमेटियरनि फारिलाइ जायगा आवग्रिनो हादों। 6 नम्बराव दङ उदालगुरि जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार मोनदों। मैया रबिबार खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिं आरो उदालगुरिनिनो सिन्ट्रिजारा गामियाव गोबां रोखोमनि हाथियार मोनदों। उदालगुरियाव मोननाय हाथियारफोरा जाबाय गंसे M20 पिस्तल, ग9 गोथां गुलि, मेगजिन गंनै, 9mm पिस्तल गंसे आरो माखासे गोथां गुलि। आरो गुबुन फारसेथिं उदालगुरि जिल्लानिनो हरिसिङानि 4 नं आमजुलि गामिनिफ्रायबो माखासे मानि पुलिस बिफाना हाथियार मोननो हायो। आरो हाथियार मोननो हानायफोरा जाहैबाय गंनै AK-56, गंथाम मेगजिन आरो गोबां बिबांनि गोथां गुलिबो मोननाय जादों। दिनैनि सप्ताया एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।